बयनिसिमबो गोजोन फुंबिलि आं दिनै नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै आंनि बे भिडिअखौ लानानै फैदों। बे भिडिअआ बबेसिम सहैगोन आं बेखौ मिथिया, नाथाय आं सासे बर' फिसा महरै बर'नि थै दं हिसाबै आरो सासे नंगुबै ट्राइबेल हिसाबै आं माने फंनैसो बाथ्राखौ लानानै बे भिडिअखौ बानायगोन एबा बानायनाय जादों। जिहेतु जोंनि बर' लिडारफोरा मा साननानै जेबो फाजानाय गैयाबालासिनो जे 6टा जातिनो जायफोरा माने दा एसटि डिमान्ड खालामगासिनो दङ जे बिथांमोननो एसटि होनो थाखाय माबादि राजि जागासिनो दं बे बाथ्राखौ एसे बुजिनानै मोनाखै। बिथांमोना माने गावनि आथिङावनो रुवाजों मानो दाननानै लानो सानखो आं बेखौ एसे बुजिनानै मोनाखै आरो दै। बिथांमोनाथ' बहुत गिदिर गिदिर मानसि नङा होमबा, लेखा फरा बहुत थानाय मानसि, हाई क्वालिटी हाई फाई मानसि। बिथांमोना अबजेक्शन गैया जानो हागौ एसटि होनायाव नङा होमबा, किन्तु जोंहा अबजेक्शन दं। मानोना जिहेतु जाय एसटिखौ जों मोन्दों एबा बे एसटिआ जाबाय जोंनि जोंनिफ्राय मोनफानाय मोनसे मोन्थाय नङा होमबा, जों बेखौ बयबो मिथिगौ। थ' बिथांमोना जायफोरा दा माने जेबो अबजेक्शन गैया एसटि जानायाव एसटि होनायाव, स्पेशली जाय बर' लिडारफोरा माने बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगासिनो दङ, ससियेल मिडियायाव जों भिडिअफोराव नुनो मोनगासिनो दङ जे बिथांमोननि खर'आव मेलेम दंना गैया एसेबो नङा होमबा। जिहेतु जोंनि फिउचारखौ मा खालामनो सानखो, जोंनि फिसा फिसौनि जिहेतु फिउचार बेखौ मा खालामनो सानखो हा। बिथांमोना अबजेक्शन गैया जानो हागौ, बाट जोंहा अबजेक्शन दं। बर' फिसा हिसाबै एसटि हिसाबै जोंहा अबजेक्शन दं। आं रागाबो जोंदों दुखुबो मोनदों। जिहेतु मैयासो बिटिसिनि जिहेतु सेक्रेटारियेट अफिस बेयाव जानाय दावराव दावसिखौ नाय, बिथांमोना गोसोआव माबायदि गाबखांदों गावसोरनि फिउचारखौ लानानै, जोंनि इयुन जेनेरेसनखौ लानानै। बेफोर बाथ्राखौ माने एसेबो सानाखै हा। गासैबो बुस्थुआ नों बुंनाय बादिनो जागोन बे नङाना हा। नोंनि माबा पार्सनेल प्रपार्टि नामा बे हा, नोंसोरनि बे पार्सनेल प्रपार्टि नङा। थिग दं। आरो ओरैबायदि मोनसे माखासे राव जिहेतु जोंनि पाब्लिकफोराबो बेस्रा बयबो मिथिजोबा एसटिआ मा बुस्थु नङा होमबा। सरासनस्रा एसे एनै मिथिनो हागौ, नाथाय एसटिखौ जुदि जायफोरा एसेबां एडभान्स जातिफोरनो जुदि होयोब्ला जे जोंनि जातिया मा जागोन, माबायदि खहा जागोन बेखौ जों नुहुरस'नानै मोना गासिबो। नाथाय आं बा जोंफोरबायदिया एसे एनैबाबो बुजिनो हागौ दे, बांद्राय बुजियाब्लाबो। जोंनि फिउचारनि थाखाय, जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय बिराद खहा, आरो जों बेखौ होबथागोन मिथिबाय। जों बेखौ होबथागोन, बे ससियेल मिडियानि गेजेरजों जाथों बा फिजिकेलि जाथों। आंथ' मैया बिराद रागा जोंबाय। थिग दं, बेयाव दुखु मोननायबो थागोन, जिहेतु बहुद हाजार हाजार मानसिनि जितु बलिदान होनानै मोननाय जितु जोंनि बिटिसि नङा होमबा। आंथ' आउट अफ बिटिसिनिफ्राय बारु बिटिसि हा। बेयाव जिहेतु सेक्रेटारियेट अफिसाव थांनानै जितु बुखाव बुसि खालामनाय, बेयाव दुखु फोरमायदों, बे थिग दं। नाथाय बिथांमोननि इमसनखौबो जों बुजिनांगोन ना, जे बिथांमोना बेफोरबायदि हाबाफारिखौ मानो लाखो नङा होमबा। आं बांद्रायखौ बुङा, आं खामानियाव थांगासिनो दङ। आं बुस्थुखौ माने भिडिअ बानायनो बारा चान्स मोनाखै दै, ओंखायनो आं गुसुङैनो बुंबाय। जिहेतु जाय लिडारफोरा जे माने एसटि होनायाव जेबो अबजेक्शन गैया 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 होननानै बुंगासिनो दङ, आं बिथांमोनखौ थोंजोङै बुंगोन, नोंथांमोना अबजेक्शन गैयाब्लाबो जोंहा लाख लाख बर' रायजोफोरा आरो गासै ट्राइबेलफोरा मिथिबायना अबजेक्शन दं। द्याट्स नट योर पार्सनेल प्रपार्टि, अके। नोंनि पार्सनेल प्रपार्टि नङा बे। दुखु मोनदों आरो रागा जोंदों, बांद्रायखौ बुङा। बहुत फिसा क्रिएटर, बर' फिसा हिसाबै आं बे बाथ्राखौल' बुंदों। जेखियानो जादोला बेखिनियावनो फोजोबबाय। बुंबावनांगौ दंमोन, नाथाय बारा बुंथ'ला।